खुलुमबाय लोगोफोर आंनि रिंखां बर' इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ आरो फिन खेबसे बरायहरबाय आसा खालामो बयबो मोजाङैनो दङ आंबो मोजाङैनो दङ हेपि निउ इयार लोगोफोर 2024 नि दिनै जानुवारिनि 1 खालार बयबो आफा बोराइ बाथौनि सेराव मोजाङैनो मोजां थाथों आंबो मोजाङैनो थाथों बेखौनो आं गोदान बोसोराव बयनिसिमबो मोजां गोजोननाय हामलायनानै आफा बोराइ बाथौनि सेराव आरज गाबहरनाय थाबाय आंनि गासैबो इउटुब फेमिलि नोंथांमोनाबो मोजाङैनो थाथों आरो आंबो मोजाङैनो थाथों आरो गावबा गावनि मावनो लानाय खामानि साननाय हनाय थांखिफोरखौ जोङो मावफुंलांनो हाथों नङा होमबा लोगोफोर जों बयबो आफा बोराइ बाथौनि सेराव गोदान बोसोरनि थाखाय जोंखौ मोजाङै दैदेनलांथों होननानै आरज गाबनायखौ फोरमायनानै नोंथांमोननि सेराव दिनै आं मोनसे भिडिअ लाबोबाय लोगोफोर थ' अन्नानै आंनि भिडिअखौ नायलांबाय थादो लोगोफोर नै आङो बेवहाय आटा बेकिं पाउडार आरो सेनि एसे होनानै आटाखौ बेबायदि गलायनानै लादु बानायनानै माने एवनो नागिरदों नै सारायबो जाननानै लाखाबाय सारायाबो दुंबायानो आङो दायो बानायनोसै लोगोफोर बेबायदि लादु बानायनानै जानो मोजां मोनो जानुवारि 1 माने गोदान बोसोरनि 1 तारिखाव आंना बे आटानि लादु बानायनानैनो साहाखौ लोंनोसै आरो स्टार्ट खालामनोसै आरो दिनैनि दिनखौ बिदिनो होनानै एवनोसै बिदिनो होलायनोसै गाइखेर साहा गोथाव लोंनोसै लोगोफोर नै जोंनिया गोदान बोसोरखौ साहाजोंनो बरायनोसै थ' बेवहाय नै आटानि लादु लोगोफोर बेनिफ्राय सुजि बानायनानै लाबाय ओमफ्राय नै भुजिया एसे लाबाय ओमफ्राय सिरा एसे लाबाय लोगोफोर सिरा थ' बेजोंनो गोदान बोसोरखौ बरायहरनोसै जानोसै फिथाया नै आंना गं ओंखारलायनाय बेबायदिब्लाबो बिराद गोथाव जायो गुरैनो बेकिं पाउडार होनानै बानायदों नालाय नै ओरैनो गुरैथार लोगोफोर गुरै जानो बिराद गोथाव जायो नै जानोसै जा जानो जा गुरैथार माइब्रानि बानायाखै नालाय माबा मा बुङो माइब्रानिथ' माइरं सोमनांगोन गोबाव जागोन ना बेनि थाखाय आटाखौनो थाबनो मोनजानायनि लादु बानायनानै माबा होनबा बैदो खामफ्रेब जानोब्लाबो गोथाव फिथाया स्रेम स्रेम गुरै maibran itu yang bangsin apa ramai dah jadi bahannya saya susi orangnya kalau ada ya jadi susi jalan mudah-mudahan menarik tentang mana oleh susi jalan mudah-mudahan ini oleh terang
लोगोफोरनि जोंना साया लोंजोब्बाय फिथाखौबो जाजोब्बाय फिनिश मोनसेबो नोंखाया जानो लुखायो गोथाव मोनोना जानानै मोजां नाङो थ' जाजोब्बाय थ' जोंनिया गोदान बोसोरखौ सा आरो बे माने आटानि फिथा सुजि भुजिया सिरा बेखौनो जानानै जोंना एसे गोसोआवबो गोजोननाय लाबाय आरो गोदान बोसोरखौबो जोङो बरायहरबाय थ' नोंथांमोनाबो गावबा गाव जाबायदि गोसो रंजा बाजा गोदान बोसोरखौ बरायदो ना लोगोफोर बयबो मोजाङैनो मोजां दिनैनि साना थांथों मोजाङैनो मोजां माने रंजा बाजायै बरायनो हाथों बेखौनो हास्थायनानै आं रंजा बाजायै दिनैनि साना थांथों थ' हेपि निउ इयार